खुलुमखा जतनो आनि जे YouTube नुइ तंनाय खाजानि ताखुताय बुखुक संना आव खाजानि ताखुताय बुखुक तिनि ओ भिडियो स्नाममानि बागै स्पेशली जेहेतु दिनै कायसा इन्टारनेशनल वुमेन डे एबा खाबा हायं गोनाङै बुरै रावनि साल ओ हायं गोनाङै बुरै रावनि साल न आनि पार्सनेलि आनि बुखाक्तै आं बरंनो जत बुरै रगनो हायं गोनाङै ताय वर्ल्डनि गानागिनि जिनि त्रिपुरा हास्तेनि आबहाय kaham samtangनाय एबा खबा त्रिपुरा सारावनि बुकुंनो तैबो कुचुगो तिसानाय दफारा कुचुगो तिसारानाय आबहाय बुरै रगना आनि खानि सिमी आनि ओ भिडियोनि बखाक्तै खा kaham याफार त्रिपुरा रगनि बिषय खन्ना थांखे पुइलावनो तामहिनताय मुं फायोसिनि नारमादेव बर्मानि जे नारमादेव बर्मा खरकसा आस कम उमर मुई थाई प्लेयार अंखा जे आबु धाबी थांगै जे चैंपियन अंगमिया फना राना संगै बो मेडल तुबी फाइका काबो बेलायनो प्राउड फील खायो नारमादेव बर्मानि बागै नरक नुइ तंखाना इनके बिनि परे साना नाखे सिनि बाय सुरबिनि कक तामनेगे सुरबि देव बर्मा फर्स्ट फीमेल इंडिया आइडल जे बो किंतु सीजन 4 नि फर्स्ट इंडिया आइडल 4 बोनो फीमेल विनिंग अंखा सो बिनि बायबो जों बेलायनो प्राउड फील खायो बिनि परे जों जदि यांगो साना नायखे जों तारपरे निनि बिपाशा रांखाल फास्ट बो त्रिपुरानि ट्राफिक कंट्रोलर ओ मानमानि इका आबहाय टीसीएस ओबो फास्ट खरकसा दङ इंगा तारपरे निनि सिंगारो जदि थांखे नों नायखे यांगो सिनि बाय पारमितार नगो जे बुबसो बिनि एक्ट्रेस मॉडल सिंगर एंड निनि तारपरे डायरेक्शन रगबो जों बनो खायमाने नगो हिका बाय पारमितानिबो बेलायनो सिनि त्रिपुरा सारावनि कुंनो कुचो कारमाने बो बेलायनो नांको माने सामु खायतो बिनि पर जदि जों मॉडलनि मुं साना थांखे त्रिपुरा सारावनि बिषय जों पुइलानो जुहिली देवबर्मानि मुं माखरो तामने गेसिनि बाय जुहिली सिनि मॉडल रंनि बिषय हिंदी गानागिनि ताबुक डॉक्टर खायमाने गानागिनि आबहाय खाय दङ तो बिनि पर जों जदि यांगो तैबो गोबां मा आति हाय दङ विशेष खाय सिनि ककब्राव म्यूजिक वीडियो खाय थाने शर्मिली देवबर्मा हिंदी तारपरे बाय अनिमा हिंदी यांगो आनि माय फ्रेंड्स बिबा जमातिया हिंदी बिपाशा रियान हिंदी आबहाय गोबां मा बरक रक दङ सो बरंनो जतनो न तिनिनि जे वुमेन्स डे बरंनो तिनिनि आनि स्पेशल भिडियो नि बखाक्ति बरंनो वुमेन्स डे नि बागै डेडिकेट खायो ताई गानागिनि आनि पेरेंट्स जे आनि आमा तै आनि सिस्टर एंड ब्रदर ऑल माय फीमेल फैन रंगबां तिनिनि दिनो बेलायखनो उइश खालामनाय तामनगे तिनिनि साल बेलायनो कायसा नांगौमानि साल तामने हिंगा जों जत वुमेन नो रेसपेक्ट मारनाय सो फादि ताखुताय बुखुकसो जों जरा फीमेल रंग रेसपेक्ट रखनाय एवं जरा मेल तंने बरगो जों फीमेल नो रेसपेक्ट रखनाय हाकिसे सिनि दफाव कुजुगो खानाय जों जते हातिखे रेसपेक्ट के ककबे सिमिया सामोबो जों बरंनो बरं दिखे बेलायखनो सानाय सो आसुम तिनिनि भिडियो wish you happy women day खाखाया आनि भिडियो जति नरक साजाखे प्लीज सब्सक्राइब खायना तापगदि तै शेयर लाइक कमेन्ट खायना बो तापगदि बेले बेले खाय हामबाय खुलुमखा।